Nangko? Malam ini aku mana? Angna. Nah, लोगोफोर जोङो देलायबाय आरोना एसे सानैबो बिमा फिसायसो देलायदो जोङो ओमफ्राय नै लोगोफोर जोङो एसे देलायदो आरोना जों मानो देलायदो नोंथांमोनाथ' थाम्बनेल एबा टाइटेलखौ नायनानै मिथिखाबाय आरोना जोंखौ माबोरै नुदों नै बिमा फिसा सोरखौ मोजांसिन नुदों कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर नामा Hey everyone, welcome back to my YouTube channel. खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ आरोबाव फिन खनसेबाव बरायनानै थाफैबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय थाम्बनेल एबा टाइटेलखौ नायनानै मिथिखादों अब्लाबोथ' एसे बुंनोसै आरोना जों मानासावहाय एसे फट'शुट खालामनो थांनो नागिरदों आरोना बैसागो नांनायनि नै ड्रेसखौ गानखानानै लाबाय स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै इन्टारेस्टेडब्ला दसे नायलांबाय थाबानो जाबाय आरोना थ'द' बिदिब्ला लोगोफोर आं भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै नै बिबार सिबार लालायबाय बोरै नुदों लोगोफोर आर'नाइखौ दा इयुन लायनोसै जोंफोरबो गानथ'वाखै आरोना एसे ओंखायनोथ' बारा मोजां नुवाखै दाहाय इयाव गानहैसिगोन आरोना गरम होनानै लोगोफोर स' नायलांदो बिदिब्ला लोगोफोर मायानो थांबाय दं लोगोफोर बिबार लालायनाय बिमा फिसा बालेबजो माबा होननाय गांजेमा मुथु आरो सासेया पुतलु नै दा जोङो शुटिंआव थांगासिनो दङ जोंखौ माबानिफ्राय बर्डार फैदो शुटिं खालामनो माखौ खनासो दंलायदो खनासो दंलायो मायाव देलायनानै केमेरामेनखौ नेबाय दं जोङो लांनो नेबाय दं ओमफ्राय लोगोफोर नै जों दायो मानासाव मोनफैबाय आरोना ओमफ्राय बिलाइफोरखौ बिदिनो गोरान जाजोबदों आरोना माने सावनानै होजोबबाय अब्लाबो माने गोरलै खिलिबाय आरोना बैसागु बोथोर फैबाय नालाय नै लोगोफोर ओरैबायदि समायना खिलिबोहांबाय आरोना साननैसोनि उनाव ओरैबायदि समायना जागोन नोंथांमोनाबो फैनो हागोन आरोना दे जागोन जाहैबाय ओमफ्राय लोगोफोर नै जों सौफैबाय आरोना लकेसनावहाय दा दैखांना लाजानोसै एसे नायबाय थादो नोंथांमोनाबो गोजाननिफ्राय थिखांबा मा थुना लानाय बायदिसो नुयोना इसोरनि गांखो ओरैनो थुलाना लानायानोसै नायनाय बया इ हिट खान करे Cium dong. शुटिं खालामनाया दासो कमप्लिट मोजां नुबायना लोगोफोरा Jadi jodoh dah sang kisi mau kalau tu. Milik tu si mama ni tu mata. Jadi jodoh. udah isi hayan deh Tu ini mereka ni kan. जोंलाय itu sama Korea Oh begini udah dulu. जोंनि मेकआपखौ माबोरै नुदों खोन्थादो एसे Inglah pun kemarin आं kemarin नुदों सानैनि गेजेराव जोङो दायो नै मोनसे लस लानो नागिरदोंमोन आरोना ओमफ्राय सान्दुंआ एसे बारा आरोना ओमफ्राय दसे जिरायथ'बाय गरमथार बैसागुनि शुटिंआनो जाथारा जोंना गोलोमजोब्बायसो बोरैबा सुनोजोबसिगोन माबाखौ नायनो मेकआपखौ नायसन माबाबाय नामा बोरैबा नुदों ना खारबाय गोलोमदोंमोन खोमा गोलोमबाय खारबायना हुगारनानै आयौ दानजालांबाय दं खेबबाय दं मावदो केमेराया आंना मावबाय पानि बथल लालायबो थांखो नै नों आरो इयावबो दं बोरै जाजोबखो गैला गोलोमनानै बोरैबा हामख्लं जाजोब्बाय एसे मोजां जादोंमोन दहायो दा गैला नोंहा सिनारिया दासो मोजां जाफैबाय एसे खायमा बुंना ओरै
ओमफ्राय लोगोफोरनो मालाय एक्टिंबो रोङा माया आरोना जै भिडिअ थिखांजागासिनो नै सापात नांलायनाय माने बारा एक्टिंबो रोङा नालाय लोगोफोर जाब्बा जुब्बा दिखांजासोबाय आरोना जायाबाबो केमेरायावनो नायाखै समावबा केमेरायावनो नायाखै जों गासिनो मालाय केमेरायावनो नायाखै नै इयावसो एखेसो नाहरदों दा भिडिअ खालामदों नोङो खालामबाय था एबार थांसै जोंना जोब्बाय शुटिंआ हटेलाव माबा जागासिनो बेनिफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेनोमोन आरोना स' माबोरै मोनखो नोंथांमोना कमेन्टआव खोन्थानो दाबाव स' थेंक इउ स' माच लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आरो बैसागोनि फट'आ माने बोरै जाखो नोंथांमोना नायदो आरोना गांनैसो स' बाय बाय नोंखौ समायहोदों देग्लाय बैसागुनि बैसागि सिख्लाया नोंनो नामा सना आं मेगन खेबनाय हायनारिया आं लोगो मोननाय सिखोलाया खान्थाल मादानि दखना गाननानै रेगे रेगांनि फास्रा लाना